खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं खिनिखां ब्रह्म। गसाइगावनि कुसुगाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी लोगोसे इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि दोलोनि सोद्रोमाफोरजों सावरायलायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय द' कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय इउपिपिएल दोलोनि कमिउनिटि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै इउपिपिएल दोलोनि बिजाथि एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ बरायनायजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि मावथि सोद्रोमाफोरजों सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। मख'जाथावदि बे सावरायलायनाय हाबाफारियावनो बिजेपि, एजेपि आरो लोगोसे इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफ्रा मैखोमै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। दिनैनि बे हाबाफारिफोरनि गेजेरजों एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया हाबाफारियाव बाहागो लानानै मा मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिनानै लानि। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै जोंनि जिल्ला जिल्ला आरो ब्लकआव थांनानै जोंनि मोनथाम दोलोनि बिबानगिरि, मावख'गिरि बिथांमोनखौ लोगो हमनाय, जोंनि सापर्टार बा मददगिरिफोरखौ लोगो हमनाय, बे खामानिखौ मावबाय थानाय जादों। दिनैहाय बे कुसुगावआव एखे हाबाफारिखौनो लादों आरो फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै जोंनि मोनथाम दोलोनि जोंनि बिबानगिरि मावगिरिफ्रा जोबोद गोसो दुंग्लाबनानै दङ। फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जि बे बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बे बिसायख'थियाव मोजां मोनसे फिथाइ निस्सय थाइहोनो हागोन। माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजानिफ्राय? रायजो राजानि अनसायनायनि बाथ्रा बुङोबा, दिनै बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' दैदेननाय जोंनि बिटिआर सरकारा रायजो राजानि एकदम गोरिबनिफ्राय गोरिबसिन न'खरसिम जिखि जोंनि बिथांखिफ्रा, हाबाफारिफ्रा सौहैनानै दं। जौगानायनि हाबाफारिफ्रा आसाम सरकारा लानाय बिथांखिनि गेजेरजों दिनै गोबां गासैबो थाखोनि सुबुंफोरा दिनैहाय मुलाम्फा जादों। दा बे बेलाखौ नायनानै जोङो जोबोद माने गोग्गायै बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा 70 जौखोन्दोनि बारा मोनसे भट शेयार दिनै एनडिए हिसाबै होनो थांगासिनो दं आरो बेखायनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों जोबोद मोजाङैनो देरहागोन। बबेबा दोलोआ फेक्टर जागोन नामा? फेक्टरनि बाथ्रायाथ' फैला बेयाव। 70% भट शेयार मोनखांनायनि उनाव सोरबा दोलोनि माबा फेक्टर थाबावो होननानै आं सानाखै। नैबे जानो गोनां लकसभा बिसायख'थियावहाय हाबाफारिनि लोब्बा लाखिना रायजो राजा मा खावलायहरनो सानो? आं बेखौनो खावलायगोन जे दिनैहाय क'क्राझार बा बिटिआर ओनसोला जोबोद मोनसे सान्थिनि ओनसोल जाबाय। फैबाय थानाय भटनि दिनाव जाहाथे खुनु बेबायदि जाथाय जाहाथे जाया, दावराव दावसि जाहाथे जाया, मोजाङैनो जाहाथे जों बयबो भट होलायनो हायो आरो बयखौबो बे राइट्सखौ जाहाथे जों होनो हायो। गासैबो दोलो संगठनखौ आं खावलायदों, बयबो जाहाथे आयेनखौ मानिनानै सोलियो आरो सान्थियै भटफ्रा जाहाथे बारलाङो, बेखौनो आं खावलायगोन। सार, क'क्राझार लकसभायावहाय नोंथाङा देरहाखां गुबैयै जोंहा सान्थिखौ गोजोर खालामनांगौ। मानोना दिनै प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननाय आरो आसामनि मुख्य मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जिखिनि नाजानाय आरो नरेन्द्र मदि, भारतनि गाहाय मन्त्रि, न'खर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि जि मोनसे ब्लेसिंस, बेयाव दिनै नैबे ओनसोला सान्थियाव फैबाय। बे सान्थिखौ जोंहा गोजोर खालामनांगौ। मानो खालामनांगौ होननानै बुङोब्ला जे दिनै सान्थिनि गेजेरावनो माखासे दोलो एबा बेक्तिया मालाबा मालाबा असान्थि खालामनो थाखाय नाजाबाय थायो। दा बेखौ जोङो जाहाथे रावबो नैबे फैबाय थानाय समाव बिदि दावराव दावसि लाबोनो हाया आरो बेबायदि सक्तिखौ जोङो नैबे इलेकसननि उनावनो, बे बिसायख'थिनि उनावनो जोङो माने पारमानेन्ट बिथांमोनखौ बेखौ जाहाथे साननो हाया बा सिमांखौनो बिथांमोना नुनो हाया दावराव खालामनायनि, बेबायदि मोनसे थासारिसिम लांनो नागिरदों। दा निस्सय बे भटनि गेजेरजों जायफ्रा दावराव खालामग्रा, जायफ्रा गोजोनखौ हास्थाया, बिथांमोननि जिखिनि हाबाफारि, बे हाबाफ्रा बेजोंनो फुल स्टप जागोन होननानै आं फोथायदों। Get under my गोजोनथाव खौरां, सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय helmet free, 5 litre petrol free, cash होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्टस हरनाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191, 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।